Hello friends, खुलुमबाय आंनि बड' जब इनफो यूट्यूब चैनेलाव फिन खनसेबो गासैखौबो बरायबावबाय। तो लेटेस्ट आं नटिस लाना फैदों आसाम पुलिसाव जायफोरनोखि आपकामिं रेलियाव इंटरभिउ होनो नागिरगासिनो दङ नाथाय मोननै एडमिट कार्ड मोनदों अब्ला नोंथांमोना मोनसे एडमिट कार्डजोंल' खारनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना मोननैबो एडमिट कार्डखौ फार्स्ट डेयावनो लांफानांगोन। जुदि नोंथांमोन लांफायाब्ला मोननैबो पस्टआ केन्सेल जागोन। तो लोगोफोर बरायबाय आंनि बड' जब इनफो यूट्यूब चैनेलाव आसा खालामदों गासैबो मोजां दं आरो लोगोसे आंबो मोजाङै दङ। तो लोगोफोर जायफोरनोखि सेपारेटलि माने एप्लाइ खालामदोंमोन एबि आरो इउबि पस्टआव एप्लाइ खालामदोंमोन तो नोंथांमोना जिखुनु जाया मोनसेल' इन्टारभिउ होनो हागोन आरो लोगोसे फार्स्ट डेट खालिनो नोंथांमोना मोननैबो एडमिट कार्डखौ लांफानांगोन श' खालामनांगोन। जुदि नोंथांमोना लांफायाब्ला फैबाय थानाय समाव जुदि हमजायोब्ला मोननैबो पस्टआव केन्सेल जागोन। तो आसा खालामदों नोंथांमोना बिदिखौ बुजिबाय। दानिया थांसै जों अफिसियेल नटिस नायनोसै। तो नोंथांमोननो आं देखायगोन बेहाय गासैबो रोखा रोखा लिरनाय दंखायो। तो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय एडभार्टाइजखौ। तो लोगोफोर बेवहाय डिसक्रिपसनाव दंखायो लिरनाय आसाम पुलिस वेबसाइटआव थाङोब्ला नोंथांमोना नैबेबादि मोनसे मोनगोन गासैबो माने लिरनाय दंखायो। तो नोंथांमोना जेब्ला आसाम पुलिसाव थांगोन वेबसाइटआव इंटरफेसआव नोंथांमोना बेबायदि नुगोन स्क्रल डाउन खालामनानै गाहायाव फैनानै मोनसे नटिस दङ डिसक्रिपसनाव लिरनाय दंखायो। तो बे फैदोंमोन आपडेटआ आगस्ट 9 फैदोंमोन। तो नोंथांमोना खायसे माने कनफिउज जादों जे आं मोननैबो इन्टारभिउ होनो हागोन नामा होननानै आरो लोगोसे गोबां कमेन्टआव सोंहरदों जे आं मोननै एडमिट कार्ड मोनदों मोननैबो माने आङो खारनो हागोन नामा बा आङो रानिं खालामनो हागोन नामा इन्टारभिउ होनो हागोन नामा। तो लोगोफोर हानाय नङा। तो बेहाय लिरदों लोगोफोर डिसक्रिपसनावहाय जायफोर माने आङो ट्रेन्सलेट खालामखाबाय लोगोफोर डाइरेक्टलि माने आं फरायला इंलिसखौ गोबाव जागोन। तो माने खोथाया होनदों लोगोफोर बेवहाय गासिबो डिसक्रिपसनाव लिरनाय दंखायो एसामिसजोंबो लिरनाय दङ आरो लोगोसे इंलिसावबो लिरनाय दङ। तो होनदों लोगोफोर माने जायफोर माने मोननै एप्लाइ खालामदोंमोन सेपारेटलि एबि आरो इउबि तो लोगोफोर सिगाङाव एबिआव खालामदोंमोन बिनि उनाव आरोबाव इउबिआव खालामबावबाय। तो बेनिखायनो नोंथांमोननि एडमिट कार्डआ मोननै गदों। तो नोंथांमोना खिन्थु मोननैबो इन्टारभिउ होनो हानाय नङा। तो नोंथांमोना जेब्ला पिएचडि बा फेटआव थांगोन एबा रानिंआव थांगोन अब्ला नोंथांमोना मोननैबो एडमिट कार्डखौ बेवहाय लिरनाय दङ मोननैबो एडमिट कार्डखौ फार्स्ट डेयावनो तो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बर्ड माने गांनै एडमिट कार्डखौ जेब्ला इन्टारभिउ जागोन फार्स्ट नोंथांनि डेयावनो एबा नोंथांनि फार्स्ट रानिं डेटआवनो गांनैबो एडमिट कार्डखौ लांनानै श' खालामनांगोन लोगोफोर माने जेब्ला नोंथांमोना रानिंआव थांगोन नोंथांमोननि सेन्टाराव अब्ला मोननैबो एडमिट कार्डखौ लांफाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना एलिजिबिलिटि जागोन एबा खारनो मोनगोन। जुदि नोंथांमोना लाङालासिनो उननि समाव फैबाय थानाय समाव जुदि हमजायोब्ला माने खननै डाबल खारोब्ला तो रेकर्डआ थागोन लोगोफोर गासैबो एड्रेसा थाखायो मिलायजोबखायो नङा होमब्ला। स' जुदि नोंथांमोना फन नाम्बार इमेल आइडि गासैबो माने रेकर्ड थाखाजोबगोन। जुदि नोंथांमोना हमजायोब्ला बेवहाय लिरनाय दङ लोगोफोर माने केन्डिडेटआ नैबेवहाय मोननैबो पस्टआव केन्सेल जागोन होनना लिरनाय दङ। तो लोगोफोर बेवहाय लिरनाय दङ आं कल खालामगासिनो रोखा रोखा। तो मोननैबो पस्टआव जुदि हमजायोब्ला तो नोंथांमोना एबिआनो जा इउबिआनो जा मोननैबो पस्टआव केन्सेल जागोन। नाथाय मोनसे खोथा लोगोफोर जायफोरनोखि एप्लाइ खालामनाय समाव खनसेनो एबि आरो इउबि बर्ड एप्लाइ खालामदोंमोन तो नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा। खिन्थु खोथाया जाहैबाय जायफोरनोखि सेपारेटलि एप्लाइ खालामदोंमोन एबि आरो इउबिआव तो नोंथांमोना नैबे खामानिखौ मावनांगोन। फार्स्ट डे खालिनो जेब्ला नोंथांमोननि रानिंआ फार्स्ट एबिआनो जा इउबिआनो जा एडमिट कार्डखौ लांफानांगोन गांनैखौबो फार्स्ट खालि मोननैबो एडमिट कार्डखौ श' खालामनांगोन आरो लोगोसे मोनसेल' इन्टारभिउ होनो हागोन। तो मानो होनोब्ला एबिआवबो इउबिआवबो रानिंआ समानानो जागोन खारनाया किल'मिटारसा समान जागोन। तो लोगोफोर आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो लोगोसे गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। तो लोगोफोर आसाम पुलिसनि एसआइनि एग्जाम डेट फैगासिनो दङ जेब्ला मोनगोन अफिसियेलि आं नोंथांमोननि गेजेराव आपडेटखौ होगोन। तो लोगोफोर आं भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय।